बिन'दसिं बसुमतारी आं दायो थायो माने बेलस्रि हालामनि नैबे 2 नं सिजौगुरि गामियाव दायो जोंहा सासे आंनि वाइफआ बा आंनि हिन्जावा गोमानानै दङ 27 डेटआव डिसेम्बर 27 नैबेनिफ्राय दा जोङो दिनैसिम नागिरबायबो बहुद बायदिसिना माबा खालामबाय अब्लाबो जों दिनैसिम खबरखौ मोनाखै मानो होनबा जोङो नागिरनाया दिनै मास मोनसेयानो जानोसै अब्लाबो जों दिनै माने बे सोरजों थांदों सोरजों फैया सोरजों गैहैदों सोरजों थाहैदों बा बबेबा कम्पानिफ्राव दंहैयो नामा बेफोरो सिंगेल थानाय सिंगेल जरा थाहैनाय बेफोरखौ नोंसोरो रायजो राजाफोरखौ आं खावलायो माने जोंहानि सोरांस्रि बसुमतारीखौ बबेबा नुलांबायोब्ला रायजो राजाफ्रा खोन्थाहरनो हागोन आरो आंनि जानबुं नाम्बारखौबो आं होगोन 8754785139 बे जानबुं नाम्बाराव आंनि जानबुं नाम्बाराव फन खालामबानो जाबाय अब्ला रायजो राजाफोरखौ आं खावलायो जोंहानि सोरांस्रि बसुमतारीखौ जेरावखि थाया मानो नुयोब्ला जोंनो कल खालामनो हागोन दा आङो दा दुखु जारलायाव बहुद गोग्लैसोना दङ गथ' गथाय बायदि मैयाफोराबो जोंनिया दा नै स्कुलाव लांलाय लाबोलाय रावबो गैया दा आरो न'फोराबो बायला जिला बेफोरबायदि जालांगासिनो माने ओरैबो थाङा ओरैबो थांनो हाया बेफोरबायदि जानानै दङ गथ' गथायफोराबो दा बिमा बिफा नङाबा थानो हाया आंखौसो दा नै मालाबा सुखबो होआ जानो लोंनो गथ' गथायफ्रा बिराद माबा खालामगासिनो दङ दा गथ' गथायफ्राबो जानाय लोंनायनि सुख गैला आंहाबो जानाय लोंनायनि सुख गैला आं दाथ' बहुद नागिरबाय आङो गथ'नि थाखायनो न'खराव माबाफोर उसुबिदाफोर नांलायनाय खमलायनाय बिदिफोर जादोंमोन नामा? नांलायनायाथ' जोङो माने आङो बेखौ आन्दाराव थायोमोन नालाय आन्दाराव थानायाव दा बेयो आं हरोबा माने वाइथिं मोनबाय थानायनि थाखाय बिजि मोनबाय थानो थाखाय माने आं बेखौ बायदिसिना रावजों आं रायहरदों माने मानो एफा बिदि जाखो मानो एफा बिदि माबा वाइथिं थाबाय थाग्रा जाखो सोरजों रायज्लायहरदों बेखौ आं बुंहरोमोन आरो बेखौ दा नोंथाङा मा सानो? दा आङो बेखौ आं माने बिराद दुखुजों सहायनानै दङ दा आङो बे हिनजावखौ आंनो नांफिनगौ आंनो सोरांस्रि बसुमतारीखौ नांफिनथारगौ जेरैखि जाया रायजो राजाफ्रा आंनो बेखौ आं खावलायहरनाय जाबाय आंनो सोरांस्रि बसुमतारीखौ लाफिननो थाखाय